हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय क्लास 10 नि चैप्टार हिस्ट्री पार्टनि चैप्टार 3 आरो चैप्टार 4 चैप्टार 1 2 बेफोरखौबो मोनजोबगोन नै बेवहाय मोननाय जागोन चैप्टार 4 बे चैप्टार 4 नि ऑब्जेक्टिव टाइप मल्टीपल चॉइस टाइप क्वेश्चनखौ मोनगोन दा जेहेतु क्लास 10 नि क्लास लानाय एबा ऑब्जेक्टिव टाइपनि नोट्स होनायनि मोनसे सिरिज सोलिगासिनो दङ फुल टेक्सचुअल नोट्स होनायनि सिरिजआ जोब्बाय आरो बेखौ डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थानानै डाउनलोड खालामनो हागोन प्लेलिस्ट क्लास 10 नि दङ बेयाव हाबनानै नाय दानिफ्राय गोबाव खालामाजासे फैदो जोङो बाहाय नायदिनि क्लास 10 नि ससियेल साइन्स हिस्ट्री पार्ट आरो बेनिफ्राय चैप्टार 4 गासै मा थानो हागौ MCQ नि थानो हागौ भेरी शर्ट टाइप क्वेश्चन थानो हागौ आरो ऑब्जेक्टिव टाइप क्वेश्चन थानो हागौ दा बेनि बागै नोंथांमोननो बाहाय टोटल गैयाबाबो 50 प्लस क्वेश्चन एन्सार लाबोनाय जादों दा बेयाव मा दङ बेफोरखौ आं फरायनानै होला गोबाव जागोन जिहेतु नोंथांमोना बेखौ PDF फाइल मोनखागोन डिस्क्रिप्शनाव लिंक दं डाउनलोड खालामनानै लानो हागोन आरो बेखौ प्रिन्ट खालामनानै नङाबा नोट खालामनानै लानो हागोन नैबे जाबाय पेज मोनसेनि आरो गुबुन मोनसे पेज दङ बेबो फुल दा बे पेज मोननैजों बे चैप्टार मोनसेनिखौ फिल आप खालामनानै होनाय जादों दा बेखिनि दा बेनि टेक्सचुअल सोंनायनि नोट्सफोराबो दंखायो बेखौबो डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थानानै नायनो हागोन आरो गुबुन गुबुन क्लासफोरनि क्लास 6 निफ्राय क्लास 10 नि गोबांथार माखासे बिथिंखौ क्लास लानाय दङ क्लास 10 निबाबो नोंथांमोना बर' ग्रामार लानो गोसो बर' ग्रामारनि माखासे गोबां बिबांनि क्लास लानाय दंखायो आरो बियो सोलिलांबाय थागोन दा बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे मोनफुंजोबनो हायो बयबो गोजोन्थों।